नै जे ब्रादारमोना बेयाव खागासिनो दङ आङो माबायदि बे आबादखौ मावनानैहाय बेसेबांसिम उन्नति जायो आरो बेसेबांसिम जोंनि बर'नि गेजेरावहाय थांनानै थानो हायो बेफोरबायदि आबादखौ मावनानै आङो बिथांमोननियाव फंनैसो सर्ट आङो मिथिनानै लागोन नैबे ब्रादारनिफ्राय। दा नैबे आबादखौहाय नोंथांमोना जे मावदों बेवहाय दायो बेसेबांसिम बेनिफिट जाजेननाय जाखो आरो बेसेबांसिम थांनानै थानो हानायनि राहा जायोना जाया आं बेखौ फंनैसो बे खुरुमजानि सोमोन्दै आङो ब्रादारनाव आङो मिथिनानै लानि। गोजोननाय थाबाय गिबियावनो ब्रादारनिसिम जे फैनानै जोंनि बे बागानाव बे भिडिअखौ खालामफैनायनि थाखाय। देग्लाय जोङो फार्स्ट टाइमसो माने जों खोनाबायसो थादोंमोन ओरै बाक्सा उदालगुरियाव मावो बेबायदि वाटारमेलन मावोनो स्ट्रबेरि मावोनो। ओमफ्राय जों सानदों आरो जोंनिजों मावब्ला जागोन जाया जोंबो ट्राइ खालामनायनि नामा होननानै। हारसिंथ' हाया जेन'बा फाइनान्सनि खोथा दं थाखा एसे नांगौ जायो ओंखायनो ज' लोगो लानानै साबा गासै जोंहा 4-5 बिगा मावदोंमोन आरो 4-5 बिगा हायावहाय माने साबा लोगो नांनानै मावनाय जादों आरो ना। आस्सा ओमफ्राय वाटारमेलन ना बेखौहाय खुरुमजा होनो ना वाटारमेलन होनो बेखौ जेन'बा? बेखौथ' इंलिसावथ' वाटारमेलनानो जाहैबाय। आस्सा खुरुमजाया बर'नि जाहैबाय आरो ना। आस्सा ओमफ्राय बेखौ बेसेबांसिम दा फानजानाय जाजेनखो? मैयासो फार्स्ट टाइम फानदोंमोन ओरैनो जोङो जिरायनानैहाय। दा मैयानि फाननायाव 40 थाखा केजि बिदिनो हरनाय जादों आरो। ओमफ्राय दिनैहाय जों मोजां रायज्लायथ'नाय जायाखै। जोङो जिखुनु जा गंनैसो टाटा मबाइलनि अर्डार फैनाय हिसाबै जों दा खाजेनदोंल' आरो। दा दामखौ उनाव रायज्लायनायसै। खिन्थु मोजां जायोबा आबादा मोजां जायोबा फुरा प्रफिटआ दङ। माने देग्लाय बोथोरनि थाखाय एसे उसुबिदा जाबाय आरो। ओमफ्राय दा बेखौ मावनायावहाय बेसेबांसिम खरसा थांजेननाय जाहैखो नोंसिना सिगाङावहाय? ओरैनो मथा मथि जोङो बायदिसिनाबो बायदेरनाय जादों जेरैबायदि आलि बानायग्रा नांगोल बायदिसिना बायनायाव एसे बारा थांनाय जादों आरो। माने टटेलि फिथाइ मोनजासिमावहाय 1.5 लाखनि खाथियाव थाहैदों आरो। आस्सा 1.5 लाखनि खाथियाव खरसा गारनानै दा दिनैनिफ्राय नोंसोरो मैयानिफ्राय बिसिम गारनानैहाय माने एसे फैफिनजेननाय जाहैबाय आरो ना। जादों निस्सय फैयो फिथाइआथ' दङ नै उनाव जों खोन्थानोसै जेन'बा दिनै बुंजोबनो हानाय नङा खिन्थु प्रफिटआ दं आरो मावनो हायोब्ला। मावनो हायोबा दङ आरो ना। आस्सा गोबां खोथा मिथिहोनायनि थाखाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। स' थेंक इउ। स' लोगोफोर नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो जोङो जोंनि बर'नि गेजेराव गोदाव सोराव थायालासे बेफोरबायदिनो आबाद खेथिखौ माव। लोगोफोर बिराद माने गोसोखौ थुलुंगानाय होयो। माने ओरैनो थानो नाङा। माने थांनानै थानायनि राहाखौहाय जोङो दिहुननांगौ जाहैयो आरोना। दा बे वाटारमेलनखौ मावनानै बिथांमोना ओरैबायदि गोजोननाय मोन्दों फोरमायबाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव। दा नोंगौ जोंनि बर'फ्रा ओरैनो बेखार थानो नाङा। बेफोरबायदिनो आबाद खेथि मावनानै न'खर खुंनांगौ, न'खरखौ सामलायबोनांगौ। माखासे जोङो ओरैनो थानानै जाय बिथांमोना बे आबादखौ मावदों वाटारमेलन, बे जायगाया जाहैबाय जोंनि खैला मैलानि आन्दाराव। ससे खैला मैलानि एसे सानजाथिंजाय फैबानो मोननो हागोन आरो ना। नोंथांमोना थाइसे थाइनैबो बायनानै जालांनो हागोन आरो ट्राइ खालामलांनो हागोन। आरो गोबां नांगौबा गोबांबो बिथांमोना हरगोन आरो। दा बिथांमोननिफ्राय आङो खोनानो मोन्दों टाटा मबाइल गंनै अर्डार फैदों। दा बिथांमोननिफ्राय ओरैबायदि गोजान गोजाननिफ्राय अर्डार फैबाय बेफोरबायदिनो माने गोबां हरनो हानाय केपासिटि। दा जोंबो बयबो ओरैनो थायालासे बे वाटारमेलनल' नङा गासै गोबां आबाद खेथिफोर दङ जोंनि बर'नि गेजेराव मावना जानो थाखायहाय गोबां आबादफोर दङ। बेफोरखौ जोङो मावनानै जानांगौ। स' लोगोफोर असेयावनो आङो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन। स' थेंक इउ स' माच।